Hello everyone, welcome back to our channel. नोंथांमोनखौ बयखौबो जों चेनेलाव आरो खेबसेयाव बरायहरनाय थाबाय। जोङो मादैमोननाव थांगासिनो आरो ओमफ्राय बिराद मोनानायखाय आंना केमेरा क्वालिटिया बारा मोजां जायासै आरो एसे मारैबा प्र नुदों बिनि थाखाय निमाहा बिग्रोनाय थाबाय। दा नोंथांमोनहा इन्ट्रेस्ट मोनोबा जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन नाजाबाय। थ' चलो एसे क्लियार जाबावनांगौमोन स्राया बेखौबो नांगौमोन दाख्लैनिफ्राय एसे एसे गुसुबावदोंना सानावनो नुखायाखैमोन दाखालि दिनैबो गुम्फगे दिनैबो जोंहा एक्सप्लर खालामलायबाय एक्सप्लर लामाखौ बे गालिया एड्रेस खोन्थाहरनायखौनो बावनानै ओरैबायदि ओमफ्राय दा नागिरसैलाय आरोना बे नंखाथाराखौ आं मा मिथिगौ नोंसोरसो रायलायदों ओरैबायदि जारला बे गालिनि दायजोबसाला गासिबो जोंहा जाग्रा लाखाबाय आगैमोनजों जायैनो मादैनो ओमफ्राय थांगासिनो लामासो मिथिला बे गालिया जाग्रायासो गुसु जाजोबलायसै बेहाय ओमफ्राय ओरैबायदि एड्रेस नायनो एटलिस्ट फन हरनानैसो हर इउटुबाव ब्लगसो नायो आरोना बियो ओइनाय जारलाखा बेजों मा जाबावगोन मोनालायखाबाय ओमफ्राय मोनाजोब्बाय नुबाय खिजुर नुबाय खिजुर ये वाला ही खिजुर है पागल जानला मोनलाखा खिजुरजों हाबबोनांगौ ओमफ्राय आरो बहा खिजुर नागिरनो थांबावखो नोङो जि जारलालै बेजों ओमफ्राय मानसिनावथ' फन हरदो मादैनाव मोनालायबाय ओमफ्राय क'क्राझाराव टट'आ 7थानि उननिफ्राय खारा मोनाखाबाय नै माला थांफिननांगौ दा माजों थांनोलै बुरायनानै थांसै गालि हाला ओरैथिं ओरैबायदि न' जाबोजोब्बाय गोदान आन्दायजोबसिगोन ने दिनै गालिया क'क्राझार जायगायावबाबो आन्दायहो ओरैबायदि मबेजों लांदो मावजिसो बारस'खाबावबाय नै मादै प्रियंका गाबोन नामा जानला मोनलाखा दा खालाम सानखो आरो बिनि सायावहाय मोनाखाबावबा सेस नोङो दानो जाबायदि खोमसि जाखाबाय आन्दाज गैया मा गैया नै होनखाबायलै अबावबा मैगं बारिबो नुदोंमोन आङो ने बेनो दां ब्लग नागिरनानै लामा नागिरग्रा बे आयौ बिदि कनफिडेन्टै फैदो होनना लेंलांखाबाय आरोना खिन्थु आं बेखौनो बायदि मोनदों दुब्लि बारिजों थाबाय न' मोनालासिनो लाखिनो दुब्लि गेजेराव थानानै बे जाग्राखौ जाजोबगोन आङो पिकनिक मोनायाव मिनि पिकनिक नंगौ ना नङा जै नङाबाथाय नोंखौ गैला बेयावनो जोख्लायबाय आं बासायबाय नोङो ओमफ्राय अबाहाय मट' पटल'नि न' नुखो न' मोनलागा मानसियानो मोनजादो नङा नंगौना नङा दरफुयैनो थांबाय गालिया सेस सरि होनलायलायदो नोङो सरि निमाहा दे होननानै मादैद' होनना गाबज्रिहरदो मादै प्रियंका नाम लाबोबाय नङालाय दाना ट्रेनाबो
dia mana bibi. Ada. Aduh, aku mau. อายุมาเปิดจะไปหนูอะไรเนี่ยด่าน่ะ Enggak, mau. Tadi orang. Ayo. Tadi. Ayo, เดินจัดเลยค่ะรีเดินจัดมานี่แบงหนึ่งเขาขับ Salah. เดินฉันเลยได้หรอเขาได้หรอฮันฉันเด Tahu bawa pergi dengan dah. อะไรมันกิลุงโดนจับขาดึง Tersita. ฮัลโหลอะไรเด้ฮัลโหล Hả? ฮัลโหลอะไร Ang baru tadi cinta kan akhir tadi kau tak pinggan. Sakali kau mau badu mua ha? เบลปะปะกาลีไปจิมาฮัซันเกียฮาวาเบิร์ตบัตไทกาลีมาฮัซันจะไหนชมMakeup labon ciro. เมคับลาบเดอ Hah? ใช่แล้วนั่นเลยนะ Hi hello bye bye Dia respons kuno tu saya. ini nih udah gay ใช่แล้วใช่เลยนะจ๊ะ eye to eye contact นะวิจารณ์นี่เลยใช่เลยนะเนาะว้าอายุเซเบียTersitaนะTersita ฮะ Đây Angคนไหนพูดเกิดอังมาขลังนั้นดองนะว้าเด็กเลยเฮ้ยซึ่งหาว่าบล็อกบ้านในเข้ามาดึงมือหนึ่งแม่คิดพี่ไปเพื่อนแม่บล็อกอะไรถังเสื้อเนาะเฮ้ยอันนั้นลึกอะTersita Mang Jangan veg pakora aku lah nanggumun. Veg. Ambau dengan ngemadi. Malay mama thar. Mana malay niom kora thar madi nana. บัดเลยซึ่งจานนึกสลับอะไรจ้าตั้งปีเขา Nengkau dengan malay ni dah misal niom kora thar nak. ไปซึ่งเขาไว้ในปีคุณเนอ Nama malay bisna bini deh. Dah masa fly wakun mulu. อ่างม้าหันดึงมามาเดยเกยมันจังจานนี่ได้เลยเนี่ยพิสระมีรามิเซเซอร์นี่ได้อุริละat least ลามาเมื่อจังจึงอังพูดดึงเด้อุบะไฮก้าวหาเสลามามันฉันเนี่ยเอ๊ะ Eh sudah kalang yang rohen pun aku naik sini. Keklo dah deng top jangan. จ้าแค่กุบเทกาลีจัง Kami apa ngak? Nuang. Kau jangan abi benda. Oh. Oh. Adders tak aku sendung mana. เดี๋ยวสตาร์จึงสระได้ดึงอะไร Nah, abi jeng dah abi jeng. มากระทบ Mama jeng mana melay? มากระทบปีหันเลยไหน Nada jeng. มีคนเด็กข้าก็หนังไรมาลายอายุนี่ไอเล็กชามาไหลปัวพี่คือเกี่ยการที่ช่วยไม่เกี่ยทับไปด้วยนะ Uri kalam bawa teh tu ni mami anu guma bawa sih. อังคุดงไหนกี่นั่นเปล่าหมูไปยังงั้นนี่คนที่ Tersita. Nai rendung mana? Ai ni buku sekolah dah ni. Ai. ไอ้ชอบโน่ตั้งใหญ่อะอันสุดเล็กเกเนาะสักค่ะอันสุดเล็กเก Nong abang sih nu kaci ni tarpa. เป็นไงหนึ่งไงอันสุดเล็กเก Helai. Ang saya anu jen lagi helai. แต่มันนึกไม่ไทยจะเป็นอะไรก็นั่งจำปีลายก็สิเล็กปีสบายดอกไม้สิแกกี่ดอกไม้ทักเธอเนี่ย Sini be. Nuba? Nai sini kan. อุ่นทั้งวันทั้งนะ De. ขบจ้าผม Lo sabai na sa. พ้นน้องอ่ะพ้นหัวนั้นนี่เคลียร์ขึ้นทันชิมาเบิกขึ้นไทยอ่ะมาเบิกขึ้นไทยอ่ะบีเอสฮะแล้ว Ketian nong biji nong ah. อิชบิดนงอ่ะสักกันอัดเรียดริจนะสมาดีอ่ะลอสกันละไม่นานนี่สมาเขาเบกาลีอันเหรอกัสบุตรยาบินิซึกเกรนชันนึงนี่กาลี Kami rai.
खयथारिखआव होनाया आयु ब्लगखौबो नागिरलायबावो दे प्रुफ नांगोन ना मादै खयथारिखआव होनाया मा खि औ बे कबिता गालियानो मा कबिता गालिनि दाय बे कबिता गालिनि दाय ना नोंनो मानो नांगौ कबिता गालि ना अबेनिफ्राय ओंखारलायखो सानलायबाय बे नै आयु नै हिनजावथ' बिदिखौसो नागिरखायो ततम नै बेलाय आं बे जिनिसखौनो गिखादोंमोन गाहरजाबाय माबा अरजाया एटलिस्ट बे जिनिसखौथ' गाहरदों आखाइनिखौथ' गाराखै ओंखारदों नै बोरो जायाखै ना माबा दे ओंखारदो कबिता गालि थगायसुलि नांगौ नोंनो लायफिनसां दाम गोसानि हो 10 थाखा 20 मिथिया निहिरदिसो आंनि नङा आंनिया गैला बायबाय Bersih. सिनाया मोजां आखल फोरोङाहाय बियो लानाङा बिनि आखलखौ लानाङा मोजां नङा बे आब'आ साखैना Deh babnya rezeng monaखै बेखौ थासा रेजें नों माने एथ' रेजें गथ' देना देरबा बिदियानो मोजां मा होनोमोनलाय बामनो मावनो हायो बानानै आरिनानै बामनानै मा फैसा सिपियाव नायगिर आयै आंनि सिपियाव फैसा बेसेबां मोनगोन 50 थाखा 10 थाखा 20 थाखा आंनाव मानो खोनायाखै माखो बे मोजां बारखौहाय ओंखारनो गिदों खोमा नोंनाव हमथानानै आया स्लाइड खालामलायदों स्लाइड खालामदों स्लाइड खालामबाय टेकनिकआ स्लाइड खालामबाय आइ रोंबाय मबाइल एबार लादो मबाइला लादो थां गसंलायदों येहे देरसिटे गसंदों ओंखारख्लायनो रोंबाय टेकनिकआबो देन्जार दे बा ओमफ्राय उन्दैफोरनाव माबायदि मोननाय थायो आयु खहा जाबाय माथो दाख्लै थगायनायनि दाय बे गालियानो सिखाया नै गालि बेजों देजागौमोन नोङो मिथिबाय फैबाना सिखा औ मादैजों रागा जोंना दंखायोब्रा थिगसो बेयो आं फैनोसै गिबावबायमोन आङो ना हनै बेहाबो माने दाखालि फैयिनि पानिसमेन्ट गोखा जाहोखाबाय सावखानाय मादैया देन्जार आंखौथ' सब जाहरनोसै नै हामदों होनदों बियो दुसुथे जोंखौ साहानो फिसाफोर औ जोंना मादै सिख्लाया जि साइसथार गोथाव नै मारै स्टार्ट खालामामोन मारै खालामफिनलाय लोगो जाजाया लोगो जानायखौ देखायसाराबा जाया लोगो जाजाया गालि आइयै आयु मादै उन्दुनाया दावराव मोना ट्रेना रावबो गैयै ट्रेन फैबा आयु मिलायदों गाहा औ मेगनाथ' मालाय स्रें स्रांखा औ जोंहासो बुथे बेरस्रांथ' नै ओरैसो फैगौ नोंना लोगोआ हेलौ नै गैला नोंना गय बाहागा लांजोब्बाय नायनाया
बजन जाहैखायो होनदोंना आजु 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 माबानो थाइसेखौनो बक्स सोबावोसो जानो नाङा ना हाथाय माराम जायो ना हाथाय माराम जायो हा बिदों मबाइलसो बिदों आंनावथ' मबाइल गैया बे गायबसो दहाय आथिङाव हमनानै दुद्रुबोबायबा ओरै स्लाइड जालांबाय औ माने ओंखारनो नागिरदोंमोन जाया जाया जाथारबायना ओमफ्राय नैबेनिफ्राय ओरै मानखोनानै देन्जारखा टेबोलखौ फसायबाय आं नोंथां बोखारजोब्बाय नुवाखै दोनथाबदों बोखारदों न' गालि नों लोगोखौनो जाजाया न' ए आसि थुदों माखौबा गासैजोंबो थाजोबगोन गामियाव थांबाबो बेजों थाया लोगो जाजाखाया नोङो बिमामोनजों बिमायंमोनजों गासैजोंबो थाजोबगोन ओमफ्राय बिसोरजों थाया मामायाबो थायालै आंजों जोंना जामारबाय नै नाराबारि नामरासो होनलायलांबाय आं नै खालि जोंना मोना मोना थाबायनाय बिराद एक्सपिरियेन्स दंलै मोनायावहाय उन्दुनायफ्राय फोजानानै खारनांगौनिबो जायो एखमबा ना खालि नोंसिनि आदानि हाबायावसो खम है दालाय जोङो हिनजाव गोदानजों उन्दुफानो उन्दुलांखानाया फोजानानै दालाय होहरजायाखै खम्बल बानलायलायनानै थाङो ओइ दाबो नाराबारिसो थाबायनांगासिनो आयु आयु जेबो नङालै माननो गोरोंखा आलि माननो आंहाथ' नायबावाखैसो केमेरायावसो नायगासिनो नों खिथु नामा नों गाब्रबाथाय आंबो गाब्रबाय माने ना मा जाखो गाब्र'नायाथ' गाब्र'आ थाबायलांसैलै गोलोमनायनि औ ना जाग्रा जानानै दाइथिं नामा आं हानाय नङाहाय सयथिबो दाइथिंआ आंनि नङा दाइथिं थानांगौ माने सेस जागोन आङो एसे उखैनायावनो ख्लां ख्लां जालाबायो मा जानो मा मानो ओरै फै ओइ मादै नों जोंखौ माजों थिनहरो जों बिजों खारखोनांगौमोन ओइ देनजारलै मादैयाबो जोंना बिथिं गैया खोमालै दा बिथिं ओंखारलांसै माजोंथ' दङ नै बिल्डिंसो जारला नोंथ' नायसनबावाखैना आंनि खिथु फै होनलायलायनाय मानसियानो नायसनाखै जोबनो रोङा जोब्बाय ए एबार जै बैयो वाला ए गारि लामा मोनसिगोनथ' नैलाय गारि खालामनो नुबाय सिदा नामा फाइनालि लामा मोनबाय लामा आंना जुटा लेस जाबाय प्लिज खानानै हो नाय बेसे रमान्टिक आंना बिनानावा एसे उनो नोंना माबाया मा होनोलाय जुथा लेसा लिमोननायसो बेखायनो गबाय थायो जुथा लेस खानो रोङाहाय आंहा करियान ड्रामाफोरनि बायदिबा साइडआव मिउजिक होबायमोन थाबायलांगासिनो जोङो जोंनि जार्निया दासिमबो मा जायो बे मा जायो जार्नि टु माबा क'क्राझार टाउनसो नङा जार्नि टु जायोना वेस्ट जायो ना नर्थ जायोना साउथ जायो बेयो क'क्राझारा नों बबेनिफ्राय लादों बिनिफ्राय बियो नर्थ जागोन जार्नि टु दा नर्थ